हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बिबिरा नार्जारि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसे बरायनाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय जोंहा दा मादैमोन बाजै ओमफ्राय आगै ना सारदों आरोना बेखौ दा नायनो नागिरदों मोसौ दोस्लाय फैदोंमोन आङो बेयाव नायनानै थांसै बेसेबां बुरजा मोनखो नाया इसेबां मोनबाय गैथारा माबा फवासे जागोन आरो केजि जाया नायनि र' खबाइनिखौ नारेंसा मोनाखै नैया खबाइनि आलगा बामि मोनबावलायबावसो आइखौनो गैया होनदों बे आलगा आरो खबाइनिया ओमफ्राय बाल्थिङाव माखासे लादों बा मोनदों माथो साथामजों आइ लथङा नै आगैया हमनो गोरोंथार एन्जर हमनो गोरोंखा एन्जर ना दङ नै दायो गंसेसो लायदो बाजैया बोराय बुरै जाया मोसानारि खांख्राइ जिब्रिजों खांख्राइ जिब्रिजों ज्रोम मोनसिगोन आरो दा बाजै नै ना हमनो नायग्राफ्रा जिखौ फैजोब्बाय ना हमनो नायग्राफ्रा आसा बा जा आजाया दुगा जाबावसो केमेरा लाबा गावखौ लाबाय सानबाय आरो हमनो मालाय बामि गिदिर गिदिर मोनखाबायसो आसा दैयाव हाबनाङासो ना दैयाव हाबनाङा गोलैगोन बेनोथ' आसा दैयाव फैनाङा मामिजों मानो फैगोन नेट नायनाया अन्थाइनि मोनलाथार गोलैगोन आसा बेनोथ' दसे दुगैबाय साफानो मोनदोंथ' इयो हमनो गोरोंथ' सेस बियो इखौ माबानो थांबाय ओइ ना आसोला मुस्रिखौ हमनो थांबाय नै ओइ नै ना गोलैगोन मालाय बामि मोनबाय आरो नै मालाय नै ना मोनबाय नै खांख्राइ गोजा बेमोनहानो ना मोनबाय मालाय ओइथिं फै गोलैगोन अन्थाइया जेसेबां मोनला सारखांबाय जों दायो थांनोसै मालाय सारबाय थासिगोन आरो जों थांसै मालाय सारनो मोनजागोन जोंहा नायबाय थानोसै अखा हानोसै थांसै जाफैदो थांसै अखा फैसिगोन जि खोमसि जाबाय